लासै लासै उनाव माखासे नाजालांबाय थानायाव जालांनायखौ जों बयबो खौसे थायोबा जालांगोन। बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोआव आं गोजोननाय दं। जों जेब्ला जोनोम जादोंमोन बेबायदि समाव जोंनि बिमा बिफा, जोंनि बिदा फंबाय, जाथि खुरमा, रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनाबोदोंमोन गुफुराव सानसे समाव न' बां माइ दै सावजानाय, खारसि बिरसि बर' हारिनि जायफोर जोहोलाव जोहोलावजोफ्रा आलाय सिलाय बेमार सेमार जानानै जेब्ला थैनो गोनां जादोंमोन, बेबायदि समाव बर'फ्रा बेसेबांबा हांमा सुरै सुरै दंमोन। बे हांमा सुरै सुरै थाबाय थानाय समाव 26 जानुवारिनि सानाव जेरैबायदि बर'फोरनि गामिया बिटिआरनि जेरै सिमायाव सोसनजाबाय, गामि दरसेबाबो दरनैबाबो, बिनि थाखायनो हाजासे जोंनि बर'फोरनि दावहाखौ जों एसेबाबो देरहासारनाय बायदि नुदों। गिबि गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जेरावखि थाया दसे सम गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो, जायफोर खारसि बिरसि आर्मि पुलिसफोरजों गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, हारिनि थाखाय गावनि जिउखौ जेरैबायदि मुंख्लं जालांनो हानाय, बिथांमोना बेसेबांबा सम बर' हारिनि सोमावसारनाय, बर' हारिनि मोननो गोनां मोनथायफोरखौ लासै लासै एसेबाबो आवगायबोदों। बेबायदि समाव जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमलांदों, मैयानि समाव बा दिनैनि समाव जाय बिथांमोननि न'खराव जायफ्रा बेसेबांबा सम गावनि गथ' गथायनि माखासे नेरसोन खाम्फा खालायनो थाखाय जायफ्रा माखासे आखायाव रां रुफा गैया, न'खराव थोजासे रां रुफा गैया, गावनि हौवानि, गावनि गथ'नि, गावनि न'खरनि बिदा फंबायनि नेरसोन खाम्फा खालायनो, बेबायदि समाव बेसेबांबा सम बर' हारिया दावहा नाङै नाङै आन्दालन खालाय खालाय माखासे बर'फोरनि गिबिसिन थैनि बाना होनना बुङोबा सानसे समाव गुफुराव जायफोर बिर जोहोलावफोरा जेरैबायदि खारसि बिरसि आर्मि पुलिसनि आखायाव थैनानै थांबाय, बिथांमोननि एककालीन सरकारा अनुदान होदों। जों बरायनांगोन जोंनि दावहानि, जोंनि बर' हारिनि सोमावसारनायाव बायध'था जादों सरकारा। बिथांमोना बर'फोरनि दावहाखौ थारैनो बर'फ्रा दावहा नांनानै थैमारदों, बर'फ्रा खारसि बिरसि आर्मि पुलिसनि आखायाव थैमारदों, बेखौ सरकारा दिनै सरकारा गनायनानै बा गनायनो गोनां जादों। बिनि थाखायनो दिनैनि समाव आरो मैयानि समाव जिबायदि मुंख्लं न'खरफ्राव प्रमद बर'आ गावनि आखाइजों चेक राननायाव बे चेकखौ रानना होदों, बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। नाथाय जायनि न'खराव जायहा बिदा फंबाय, बिमा बिफा गोमाजादों, बे माखासे जोहोलावफोरनि चेक राननाय न'खरनि बिदा फंबाय, बिमा बिफानि आखायाव सोर गथायनांगौमोन? गबिन्द बसुमतारिया गथायनांगौमोन। नाथाय बिथाङा मा जादों? बिथांखौ जों जिखुनु जाया प्रग्रामफ्राव गबिन्द बसुमतारिखौ अबेबा प्रग्रामाव सोरनिबा खिथु खिथु थाबायनानै एब्रेनानै थांनाय नुयो। आरो दिनैनि समाव जिखुनु जाया समाव चेक राननो जायफोर मुंख्लं न'खरफ्राव माखासे प्रमद बर'आ गावनि आखाइजों रानदों, मोजाङानो जादों। बिटिआरनि दैदेनगिरिया गावनि आखाइजों होनायखौ जों मोजां मोनदों। अब्लाबो जों गोसोआव साननाय दं, गावनि आंगो दावहारुफ्रा, गावनि असे लोगोफ्रा गावनि साखाथियावनो मालाबा आर्मि पुलिसनि गुलि नांनानै गोलैबाय, थैबाय, खारसि बिरसि बाब्राबबाय। बिथांमोननि बिमा बिफा, बिदा फंबायनो बिथाङा गावनि आखाइजों जुदि गथायनायमोनब्ला एसेबाबो साबसिन जायोमोन, बेखौ जों गोसोआव गोसो गोरबोआव आं हास्थायो। गुबुन गुबुन EX NDFBफ्राबो बेफोरबायदि हास्थायदों खोमा, बेखौ आं आंनि चेनेलनि गेजेरजों आं फोरमायहरो।
जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुङो, जोंनि लोगोफोर जेब्ला जोंनि साखाथि फाखाथियाव जेब्ला आर्मि पुलिसजों होसोजानानै जायफ्रा गावख्लाय जादों, मालाबा समाव खारसि बिरसि अबेबा समाव आर्मि पुलिसजों गावथार जानाय समाव गावनि लोगोनि माखासे महर मुस्रि, माखासे बिथांमोननि फाव फेसनखौ गावनि आंगो लोगोफोरखौ सम सम गोसोखाङो। बेबायदि समाव बिमा बिफाया जेब्ला बिदा फंबायफ्रा जेब्ला लोगो मोनो, जेब्ला नोंथांमोनखौ बा नोंसोरखौ लोगो मोनोब्ला जोंनि बिदा फंबाय, जोंनि गथ'फोरबायदि गोसोखाङो। दिनै नोंसोरो थांनानै दं आरो जोंनि बिदा फंबाय गथ' गथाया जुदि थांनानै थानायमोनब्ला जोंबो दिनै एसेबाबो गोसोआव सरखारनि माखासे मोननो गोनांखौ मोनाबाबो गोसोआव गोजोनगौमोन होननानै सोरबा बर' बिमा बिफानि, सोरबा बिदा फंबायनि खुगानिफ्राय जों मालाबा जों खोनायो। जेब्ला फोरमायोबा गोसोआव गाबखांनाय मोनो, गोसोआव दुखु मोनो। मेगनाव मोदै मालाबा ज्रेम गयो, मेगननिफ्राय मोदैया रथ' रथ' गनो जोंबो हमो। हाजासे जों माखासे मोजां गाज्रि रायलायनो लुबैबाबो दुखुजोंनो जों जायफोर जोंनि आंगो लोगोफ्रा आर्मि पुलिसनि आखायाव थैनो गोनां जादों, बिथांमोननि माखासे दुखु, बिथांमोननि माखासे समखौ जों दुखुजोंनो रायलायनो हाया जायो। बिनि थाखायनो आं जायफोर एसे एनैबाबो जाय मुंख्लंफोरनि थैजों सानजानि गामि हाबनाय आरो माखासे सरखारनि गनायनो गोनां जानाय जायफोर जोहोलावफोरनि मुङाव पास लाखिहोनो गोनां जादों, थाइसेबाबो थाइनैबाबो बिथांमोननि मुङाव सरखारा गनायनो गोनां जादों, बेनो जोंनि बर' हारिनि देरहासारनाय। बेखौनो आं खावलायो, साफ्रोमबो बर' लिडारफ्रा सोरबाया रायजादोंबाबो खामानिखौ मावदों, सोरबा दैदेनगिरिखौ रायदोंबाबो बे रायनायाबो खामानि होदों। बिनि थाखायनो जोंनो गासैखौबो नांगौ। सोरबा सरखारखौ प्रेसार होग्राबो नांगौ, सोरबा दैदेनगिरिफोरखौ बखिग्राबो नांगौ, खामानि मावग्राबो नांगौ, रायजाग्राबो नांगौ। जोंनो साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरखौ, मेलेमजिबिफोरखौ नांगौ। बिनि थाखायनो बिटिआरनि सिमा बारायनायाव आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय दं आरो जायफोर मुंख्लंफोरनि सरखारा बायद'था जादों, सरखारनि आखायाव बर'फ्रा थैनो गोनां जादों होननानै दिनै गनायनो गोनां बायद'था जादों। बे 5 लाखके सरखारा होनो गोनां जानायानो बायद'था जादों। बेनो जोंनि देरहासारनाय। आरो जायफोर उननि समाव मोनगोन, बिथांमोना माखासे समखौ जाहाथे नेनानै बयबो धैर्य थायो, बेखौसो आं खावलायो। बिटिआरनि गामिफ्रा दिनै थिसनजादों, बिथांमोननि माखासे थैनो हानाय, बिथांमोना हर सान दुखु दाहा खस्थ'खौ बे गोजां बोथोर समाव कम्बल गांसे गांसे जोमनानै, कम्बल गांसे गांसे बनानै खारसि बिरसि, जेरै 100 जननि खाथियाव भुटानाव गुबुन गुबुन जेलाव बिर जोहोलावफ्रा दं, बिथांमोनखौ जाहाथे 26 जानुवारिनि दिनाव जायफोर गामिफ्रा सोसनजादों, जाहाथे बिथांमोननि दारै बे गामिफ्रा सोसनजादों होननानै बयबो जेलफ्राव एसे एनै खबर लानो फैयो, जाहाथे बिर जोहोलावफोरखौ खबर लानो फैयो आरो बिथांमोननि जानाय लोंनाय देहाफोरखौ जाहाथे बिटिआरआव सोसनजानाय गामिफ्रा जाहाथे बिथांमोनखौ एसेबाबो खबर लाफैयो। बयखौबो खावलायहरनाय जायो आंनि चेनेलनि गेजेरजों। जों बुंनांगोन, बिथांमोननि जोबथेसालियाव थानाय जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमलांनो हाबाय, बेफोरनि थाखाय आरो जायफोर सोमावसारनाय आन्दलनकारिफोरनि दारै माखासे बिटिआरनि सिमा आरो मुंख्लंफोरनि दारै बेबायदि माखासे दिनैनि समाव बा 26 जानुवारिनि दिनाव जेरैबायदि बर'फ्रा गनायजादों आरो फोरमायजादों, बेनो जोंनि देरहासारनाय। बिनि थाखायनो दैबानाखौ बेसेबांबा आवगायनानै माथावरिखौ थेनानै दोनबाय। गुफुरनि गिबिसिन दावहा, बे थैनि बोहैनाय जायगायाव बेसेबांबा गोजौ माथावरिखौ खोनानै दोनहैबाय आरो माखासे माथावरिखौ उनाव खोबाय थानो हागोन होननानै आं बयनिबो खाथियाव आं फोरमायहरो। आंनि बुंनायफ्रा गोरोन्थिफोर जायोब्ला आं साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। आरो जोबथारनायाव EX NDFB नि
जायफोर बिर जोहोलावफ्रा गावनि खारसि बिरसि जिउखौ गावनि लोगोफोरखौ नागारनानै जेरै हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, बेफोरबादि न'खराव गबिन्द बसुमतारिया एक्स एनडिएफबिनि जायफोर बिथांमोना इउपिपिएल आव दं, बिथांमोना माखासे चेकखौ गावसिनि आखाइजों जुदि गथायोब्ला साबसिन जायो होननानै आं जोबथारनायाव रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो, एक्स एनडिएफबिफोरनि खाथियाव आं फोरमायो। बिनि थाखायनो गबिन्द बसुमतारिया जाहाथे प्रग्रामफ्राव थाखुमायालासिनो बिथाङा मा जादों, बिथाङा जाहाथे जिखुनु जाया माखासे प्रग्रामफ्राव बिथाङाबो बाहागो लानो हायो आरो बिथांखौबो बाहागो होगोन होननानै आङो आसा खालामो। प्रमद बर'आ जायफोर मुंख्लंफोरनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा न'खरनि मानसिफोरनो गथायनानै होनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनदों। लोगोसे आं बेखौनो गले गले खावलायो, जायफोर गावनि लोगोफोरनि मुंख्लं जालांनाय न'खरफोरनि न'खराव जाहाथे चेकखौ गबिन्द बसुमतारिया गथाय हरनो हायो, बेखौ आं आसा खालामो।